गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ बर' हारिया अराय गोसोखांनांगोन आरो मान होनांगोन। उदालगुरि जिल्ला NLFBनि मावख'आव नैथि मुंख्लं सान फालिदों। सनाय NLFB डिजिटेल केम्पआव नैथि मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि थामोनथानि थाखाय दावहाथिलियाव हाथियार लाना सोमावसारनाय समाव NLFBनिफ्रायबो मुंख्लं जानांदोंमोन। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय NLFB डिजिटेल केम्पआव नैथि मुंख्लं सान फालिदों। गिबि मुंख्लं एनजोंखोल बिथाङा दिनैनि सानावनो आसाम पुलिसनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिथां मुंख्लंखौ मान होनानै NLFBआ मुंख्लं सानखौ फालिदों। मख'नो गोनांदि एम्बाटानि दैदेननायाव जोनोम मोननाय NLFB आफादा बर' हारिनि मोनथायनि थाखाय अराय जुजिगासिनो दङ। बिसिनथाराव आङो मुंख्लं नखर आरो मुंख्लंफोरखौ सेलेब्रेट खालामो। मानोना दिनै NLFB आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि NLFB आफादनि माहारियारि खैफोरखौ जोङो आद्रायै बेखेवनाय जादों। मानोना बिथांमोनखौ मान आरो सन्मान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो। बेखायनो जोङो NLFB आफादा जोंनि माहारियारि खैफोरखौ आद्रा बेखेवनाय जादों। बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरिनि सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि NLFB डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय NLFBनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ। मानोना NLFBनि जि समस्याफोर दं, NLFBनि जिफोर डिमान्ड्सफोर दं, बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा, जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा अब्लासिम जों NLFB आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन। आरो आसाम केबिनेटआ OBCनि रिजार्भेसन खथाखौ बारायनानै होदों। आसाम केबिनेटआ रायजोनि मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाफोराव अर्डार बेकवार्ड क्लास OBCनि रिजार्भेसन खथाखौ बारायनानै होदों। रिजार्भेसन खथाखौ 15 जौखोन्दोनिफ्राय 27 जौखोन्दो बारायनानै होबाय। बे बाथ्राखौ सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोसावनानै होदों। चिरां जिल्लानि लाइमुथि दालाङा बायलांबाय। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाया रायजोजों लोगोसे चिराङाव गोबांथार बाना खालामदों। गोबां अखा हानाय आरो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैजों चिरांनि सम्पद दैसानि सायाव थानाय लाइमुथि ओनसोलखौ फोनांजाबनाय दंफांनि दालाङा बायलांबाय। लाइमुथि ओनसोलनि सुबुंफ्रा हान्था मेला खालामनाय थांलाय फैलायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। दिनै बायलांनाय दालां आरो दैबानाखौ BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थांनानै खौरां लाहैदों आरो बिथाङा लाइमुथि दालां बायलांनायखौ थाबैनो फोसाबनो रायजो राजाफोरनो खोथा होबोदों। आसाम केबिनेटनि बाख्नायजाथाव हाबाफारि। साहा बागाननि सिङाव थानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे खौरांखौ आसाम केबिनेटआ लादों। बे थांखियानो जादों साहा बागाननि सिंनि फरायसालिफ्राव सानजौफुनि जाग्रा आदाराव सप्तासेयाव सासे फरायसानो दैथाम दावदै जाहोनाय जागोन। मानोना दावदैया प्रटिननि धोनि, जाय गथ'सानि गोग्गो देहा दाफुंनायाव मदद होयो। बे जाग्रा आदारखौ PM पस्टनि सिङाव होनाय जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजो सोरखारनि गृह प्रवेश बिथांखिनि गेजेरजों MLA जिरन बसुमतारिया गावनि बियाबाव PMAY न' बेखेवदों। गृह प्रवेश बिथांखिनि गेजेरजों दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो नाङैनो PMAY न' बेखेवनो बिथोन होनाय बायदिनो दिनै 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारियाबो गावनि बियाबनि दावागुरि माक्ताइगाव आरो बुरासरा मोनथाम PCTCनि सिङाव PMAY न'फोरखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारि, इन्जिनियार जमदुवार बियाबनि TCLCC लेङाइ मासिगिरि नितुल बसुमतारि, PCTCनि मासिगिरिमोनजों लोगोसे UPPL दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। न' बेखेवनाय हाबाफारियाव भारत सोरखारनि PMAY बिथांखिनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनो न' होनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों होनना फोरमायनायजों लोगोसे न' मोननो हानाय मुलाम्फायारिफोरखौ न'खौ मोजाङै जोथोन लाखिनो थाखाय MLA बिथाङा खावलायहरो। NLFBनि गायसनगिरि आफादगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि गेदेरथार खौरां। गेदेमा रन्जन दैमारिनि आयेननि साजाखौ
बाङाइ खालामनो मैया गुवाहाटी सेसन कर्टआव लाबोनाय जादों। गेदेमा बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ सेसन कर्टआव लाबोनाय बुब्लियाव बिथांनि बिनानाव बर' हारिनि गोख्रों आइजो दैदेनगिरि अनजालि दैमारि आरो गागि उकिल मानस सनिया लोगोसे एक्स एनएलएफबी बिथांमोनखौबो जयै नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि आबुं खौरांखौ बे समसिमाव मिथिनो हानाय जायाखै। उननि समाव रन्जन दैमारिनि गोदान खौरां फैयोब्ला नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजागोन। गसाइगाव महकुमानि बलामजोराव दैबाना सोमजिदों। गामिनि गं 80निबो बांसिन नखरफ्रा दैनि सिङाव। आसाम भुटान सिमनानि रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलनिफ्राय बोहैबोनाय बलाम दैसानि लोमसावनाय दैया सिन्द्रि दैसाजों नांजाबनाय बलामजरा गामियाव दैबाना सोमजिहोदों। गसाइगाव खाजोना बेंखननि सिङाव थानाय बलामजरा गामियाव गासै गं 80निबो बांसिन नखरफ्रा दैबानाजों लोमसावजादों। माखासे साननिफ्रायनो नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव सिन्द्रि दैसानि उसिफावनाय दैया गामियाव लोमसावहैनायजों लोगोसे गामिनि लामा दालांफोरजों लोगोसे जिब जुनार आरो नखरफोरनि मुवा बेसाद आइजें आइलाफोरखौबो बोहैखारलांदों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायो। थांनाय साननैनिफ्रायनो गामियाव दै लोमसावनायनि जाउनाव जाया लोङा सम बारहोनांदों गामिनि गं 80 नखरफ्रा। दैबानानि जाउनाव बलामजरा गामिनि रायजो राजाफ्रा हान्था मेलानि थाखाय गुबुन गुबुन जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्लाबो सरकारा राहा बादानि राहा खालामना होआखै होननानै दैबानाजों लोमसावजानांनाय दुखुथिया रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। बाक्सा जिल्लानि गरेस्वराव मेनुफेक्सार डेट एक्सपायार डेट आरो फाननायनि बेसेन गैयै मुवा बेसादनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादों बिफाना। लिगेल मेट्रलजि बिफाना गरेस्वराव गं 8 थाव गुबै दिहुनग्रा उद्यगजों लोगोसे गलाफोराव गोख्रों सिग्रोमदों। BTCनि लिगेल मेट्रलजि बिफाना मेनुफेक्सार डेट एक्सपायार डेट आरो फाननायनि बेसेन गैयालासिनो आयेन बेरेखायै मुवा बेसाद फाननाय आरो आयेन बायदि रायजो राजाफोरनो मुवा बेसाद फाननायखौ रोखा खालामनो थाखाय बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि गरेस्वरनि फिसा फिसा उद्योग आरो गलाफोराव नायबिजिरनाय हाबाफारि लादों। BTCनि लिगेल मेट्रलजि बिफाना गरेस्वराव नायगिदिं फैनानै गं 8 थाव गुबै दिहुनग्रा उद्यगजों लोगोसे बायदिसिना मुवा बेसाद फानग्रा गलाफोरावबो गोख्रों नायबिजिरो। बे हाबाफारियाव BTCनि लिगेल मेट्रलजि बिफाननि CSD प्रानजित कुमार दास आरो बाक्सा जिल्ला लिगेल मेट्रलजिनि नायदिंगिरि रुपुम देखा दैदेननाय मोनसे हानजाया बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बेंटल PCTCनि सिङाव गंजि प्रधान मन्त्रि आवास योजना लुफुंनाय न'खौ बेखेवदों। चिरां जिल्ला 13 नं समष्टिनि सिङाव थानाय बेंटल खोन्दो जौगाखांनि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव दिनै प्रधान मन्त्रि आवास योजनानि लुफुंजानाय न'फोरखौ सानसेनि हाबाफारि लानानै BTR नियम रन्जित बसुमतारी बिथाङा 10था लुफुंजानाय न'फोरखौ बेखेवनानै होदों। हाबाफारियावनो बेंटल PCTCनि गाहाय मासिगिरि बिथांजों लोगोसे UPPL हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। लोगोसे बेंटल PCTCनि मासिगिरि मृदुल नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सायाव फोरमायदों दि गासै न'नि अनजिमाया गं 154। बिनि उनाव फैबावनो गोनां न'नि अनजिमाया गासै 350नि बारा जागोन। फैनो गोनां 350नि बारा न'खौ गोरिब न'खरनि सुबुंफ्रा न'खौ मोननो हागोन होननानै खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।